आमचाइनि तुलासी कमनि अक्रा जाग्रा गुमा गुफा ताखौ बुखौ सिख्ला सिख्लिर जत्तन तिबर गाहाम दिनैनि प्रग्रामनि उद्देश्य हइके मालायनि बांगा लामसगमानि बांगा और प्रश्न फाइनानो सबाय मालाय जों वानसगै फाइमानि हइके जेरै पाकजा जबानि पाकजा बर'नि नखुंनि बर' तुलासी खवाइनि बर' दाम हिंके जो बलामो तमु जबा खाइदों बुरु खवाइ काइसा थिएटार और पावबाय सुलाइमानि गेला लाइमा पावबायमानि जुफे लाइमानि एटेक काउंटर एटेक मानि काइसा हटस्पॉट जागोन का खवाइ जबानि बेसिकली और गोबाङा बर'नो खतिमनाय दङ जों सिउ जोंनि वानसगनि दङ आ बर'नो बाहाय दंबाय बर'नि सुख दुख बर'नि बागै जों दाबो एग्रीमेंट खालामनो फायदाबा बर'नि बागै जोंनि खायदाय दामोथ' आबो चेरी नहीं ना दोनी से चूक पाई ताइसिनो जिनी मीडिया फ्रेंड्स रो कैसा सुमनी तो वो कुबुन रो वेना रो बाक्सा क्राइस हम तंगिया आम तीने रो साइड मांगनो जो तो वाई रो चूक खाई जाए जो तो वाई खाई जाए खाइनानि सिगाङाव जिनि मथानि एनलेपटि मथानि वानसगखौ होदो जों जिनि नखुंग्रुबनो सिगां थि खायनानै आबनि उलसे बुंबाय आबनि उलसे जों बुंबाय खायनाय थामसा जिनि नखुं बिसिङाव सिगां निश्चित खालामनानै आबुनुल गुबुन ग्रुपबाय आबुनुल सारा राज्य प्रतिभासा अबके जिनि नाहारमु इके तिनि जुगानो फायका नरदतन सिगौ गोबांमा जागानो प्रग्रामाव जुमा सागा मेडियाम बिसिंथि नुमा सागायबा जो 21 मास केंद्र सरकार बाय मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स बाय कब सालाय सेप्टेम्बर 4 काइसा एग्रीमेंट हो कासुक लेते जो एग्रीमेंट खाइथानै ते काइसा स्वीकृति प्राप्त रिकॉग्नाइज पार्टी तो आबंखा एटीटीए ग्रुप वाइज बाय गायनो दङ आबो आरो बुंनो सालिया आइफोनो गभर्नमेंट नि निषिद्ध खायजा दल गायनो के एनएलएफटी एटीटीए के लोगोरो कुमामा सङै मानो बर'नि अबस्था तामनाय आंनि दरमो नंनाय जों जत बाक्साखायनो अ जुक्तिनो बास्तबाय खायनि थांसाखायनो खायनो अर आम चाइनि
गोबां पलिटिकल पार्टी दंमोन दिनै अर साइड लानानै जों जो केबोनि बुथ सेगना फालिया केबोनि एरिया बुथ सेगला केबोनि बुथ सेगला एकमात्र जिनि बिसगांनि नाहाबो जिनि टार्गेट चौकटिनि धारा आबरनो बास्तवायन खायनान बागे जो गणसंযোগ नांगौ जनगणनि सम्पर्क नांगौ जे चुक्ति जनगणनि बागे जो सानखा और धारा जनगणनि बागे सुजा आबुन बागे जो जनगणनि जौगाथु नांगौ नरक बरक आमचाइनि समग्र स्टेटनि एन्टायर स्टेटनि त्रिपुरा साराव जौगाथु नाङा जिनिस नांगौ गोबां एग्रिमेन्ट खा गोबां हायके गोबां दाराव बास्तवायन खायजागा आइसा गायनि खायजे फट'खौ आबो आं बुजियो खेलायो गाबो बर' जनगण लगे दुई हिन्दिया आबोनि बागै जरा जराव बाक्सा चेरजाया फोरोंथाव जों आबोनो सिनो जिनि दाबि गावा जेहेतु जनगणनि बागै जनगण लगे दुई हिन्नाय सानमानि बर' बागै त्रिपुरा सान बागै त्रिपुरा सानाव लगे दुई जों बास्तवायन खायजाय जगाचले दुपुरु गगलाय सुलाय दुपुरु जौ सियो हवायनि बर'नो बिसगाङाव जों बास्तवायन खायफोरु आबरनो जों अग्राधिकार लिस्ट दंनाय प्रायोरिटी लिस्ट जिनि बागै रां खांलायखा माइबो संसारिखा माने गोसारखा बाजार हाथि खायमारिखा केनारावै मानजागै बुजाखा जब जाखा कस्त माखा बाक्सा हिंगे केस चालावै आंबो जागा जमी बंद कखनो मारिनाय दंनाय अबहायनि सौदुखनि बरनि खुसखबला लानानै आबोसे दिनै चिनि मेन उद्देश्य केताबो दिनै हयतो जोंनो कमिटि खायलांबाय जोंनो फाइनाय किपिलो केंद्र सरकार जिनि एग्रीमेंट बास्तवायन खायनान बागै जेफ्रो नागरिकफोरखौ किफिल फायनाय ओ जे कस्त मानाय बर'फोरनो जों लिस्ट तुबै बर'नि बागै जों दाम खायमान क्षतिपूरण कायसा बर' ते कायसा बर' क्षतिपूरण गासैबो सुबुंफोरनि रिमाया फियाबा चिन्ताय दङ अबरनाय बुसुक जरा जों कामार खायना जिनि ओ पैकेज नि रांगा आबो चिन्ताय दङ ताई कायसा सानांगौ जोंनिया जिनि एग्रीमेंट सुदु रांनि पैकेजिया पलिटिकल दाबि दङ स्कुल नवोदय स्कुल सानना दङ IIT सानना दङ हस्पिटाल गाहाम एम्स सानना दङ सेंट्रल ट्राइबल यूनिवर्सिटी साननानै दङ जुनिया स्कुल दङ क'कबरकनि इनस्टिट्यूशननि बागै रां साननानै दङ रोमान स्क्रिप्ट साननानै दङ सिख्ला सिख्लिरन बागै खेला दुलानि इनस्टिट्यूशन साननानै दङ फेशन बागै निफ साननानै दङ अबहायथे
প্রাতিষ্ঠানিকভাবে প্রশাসনিকভাবে চীন ত্রিপুরা সানো ডেমোক্রাট সুসানার বাগে ডিস্ট্রিক্ট বুচুং সানো দংকটা সাব ডিভিশন ও ফুয়ায়াম চাইনি বাগে বুচুং সাব ডিভিশন কটা সাননানি দङ दाबो गबो बास्तवे फाइथानायगे जों सरकारनो चाबरि दंनानै प्रेसार बिल्डआप खालामनांगौ ओ जागाव देरे तुमासिथ ताय खवाय बरनो गाबावै थांनांगौ जोंनो लगेरेदि फानबक सिंदि दिनै त्रिपुरा सानि गाहाम फाइथानि जोंनो फानबक सिंदि Ekete kaisa ko rangso pakai tu bastawai pasing tangan. Us kamu jantungo butuh kau mas aja. Pakai semanam pakai baksa borong rang bukan lagi. Bank account sanai, Aadhaar card sanai, je dokumen namun sanai. Ranggu isu marna, insanai apa itu tunggu. Jauh agreement finance kan saya apa itu pola sangsa. Pihak bawah finance apa anggap sisurlah. Apa kalau logoran thani jono ni bicara bagi anggaran mana yang paling penting. Bos kamu bawa finance. Kendra sarkar ang dihorkan, hai thok. Junuk sawai tu maksa naya cycle kata. Jadi NLP mother organization ni juga bawa itu sama saya kamu kanya. Oh toy thono jadi sistem baik. Karena bicara kanga, jadi coba itu project cost mana itu. Prothom saya tu prothom ko first list tu mana Abon bagai ma aku buku tolong kamu langit ini kemudian orang punya tadi pakai semangat ini jauh di sana cing borok di hotel jangan mana cukai borok pasobo ekazabu apa orang tangis jangan di sana bu apa itu final bu bisa tu tinggal bu tadi Jumlah ni je borok ni lah. Om tu bising tu lainnya ni je borok lainnya. Kalau orang tu jangan ni. Oh 250 putiran. Merong ni bagi sejono ni bagi. Caro. Merong jumno. Yang tu khang cang ni barang sorga dia. জনগণের উন্নয়ন বাগি পরীক্ষা জনগণের উন্নয়ন চলছে না জবা খাইব ত্রিপুরা সাংবাদি খাইও ও প্যাকেজ ত্রিপুরা সাংবাদি নয় দিনে আঙ্ক ফলাও সাগা আর উপলব্ধে সানাই দङ ইসুক জোড়া কাবানো Isuk dorano isok kita sani no tinini ani ko orono musos. Hambai jodono, mau thai ni kai lokho, di prasai lokho.